एक्जेक्टलि आं अफिसनि बेसेबां खालामदों दिनै मैयासो जों अर्डार होग्रोदों नालाय हरसेनि गेजेरावथ' हाब्रबा आंनि खोनानायाव 40सा सुबुंनो हानि फोरमान पत्रखौ दिनै जोङो मावजेनबाय खिन्थु जों बेखौ मास मोनसे मावनो थांगासिनो दङ दान मोनसे। जोंनि बिटिसि आवहाय मोनबा जिल्ला दङ, मोन 19 सार्कोल अफिस दङ, मोनफ्रोमबो सार्कोल अफिसावनो जोङो हानि फोरमान बिलाइखौ रानगोन। सरकाराव फैनायनि उनाव नोंथांमोना दासिमाव बेसेबां हानि फोरमान आं दहायसो होखांबाय डाटाखौ दहायसो होखांबाय आङो। जोङो 892सा फरेस्ट डिवेलार एक्ट बायदियै थांनाय 8 एप्रिल 2022 मायथाइयाव जोङो होखांबाय धनस्रियाव 5,000खौ जोङो आखाइजों आखाइ थांनाय 1.5 बोसोरनि गेजेराव 5,000 मानसिनो हानि पाट्टा होखांबाय आरो 32टा नन केटेस्ट्रियेल भिलेजखौ जोङो केटेस्ट्रियेल बा सार्भे खालामनानै बिथांमोननो हानि मोनथायखौ जों होनो थांगासिनो दङ। 32टाया जाखांबाय। आरोबाव नै बावैसोनो जोंनियाव 19,175टा न'खरनो जोङो फरेस्ट डिवेलार एक्टनि रुल बायदियै जोङो मा होनो सार्टिफिकेट लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट जों होनो थांगासिनो दङ। आरो दिनैनि जा मेला बे मेलानि गेजेरजों जोंहा फोथायनाय दं फ्राय 2 लाखसो मानसिया 2 लाखनिख्रुइबो बांसिन मानसिया हानि मोनथायखौ मोनगोन। जिउनि गुदि आरो बे हाखौ लानानैनो बर'फ्रा 34 बोसोर इन्दिबिया दावहा नांदोंमोन, एबसुआबो दावहा नांदोंमोन आरो बे हानि मोनथायनिफ्राय जोङो जानगारना थानायखौ जों रावबो लुबैया। जायनि जाहोनाव हायानो गुदिखाय, हायानो जिउ खांनायनि फुंखाखाय, हायानो गिबि होननानै जोङो 66 जौखोन्दो हा गैजायै बर'फोरखौ लानानैजों लोगोसे गुबुन जाथि जनगोष्ठि जायफ्रा हानि मोनथायनिफ्राय जानगारनानै दङ 17 बोसोर BPFनि राजत्वनि समाव जों दिनै लाख लाख मानसिनो फार्स्ट फैसाबो गारनाङालासिनो जोङो हानि पाट्टा हानि मोनथायखौ होनो थांगासिनो दं। जों गावसोरखौबा RSS खुलुमदोंना BJPखौ खुलुमदों आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। बे गावनि बेक्तिगत खोथा, बिस्रा गावस्रा सिक्रेट डिसकासन जादों। खिन्थु आं बेखौसो बुंनो नागिरो हारिखौ बन्दक होनायखौ हारिया मालाबाबो सहायनो हाखाया। दिनै हारिया बिजिरनायाव फैबाय सोरो मा मावदों सोरो मा मावाखै, जायनि जाहोनाव हाग्रामाया खर'आव एम्फौ अरनाय बायदि जानानै गोरोन्थिखौ मावनो बांसिन थांगासिनो दङ। 17 बोसोर बिथाङा बर'खौ ख्रिस्टान, हिन्दु, बाथौ, ब्रह्म डिफारेन्स लाबोनानै फोजोबस्रांनायनि लामा लादोंमोन। जों थासेयाव दा हाग्रामाखौ जों बे खाबुखौ मालाबाबो होआ आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगासिनो दंखायो। 3 लाख बर' ख्रिस्टियानफोर दङ BTCआव, 3 लाख। बे 3 लाख बर' ख्रिस्टियानफोरनि हेफाजाब लानानैनो थांनाय 17 बोसोराव BPFआ राजउलाफादाव गाखोनो हादोंमोन। आरो दिनै जेसेबां हारि माहारिफोर दङ, जेसेबां धोरोम लाग्रा जोंनि हारिफोर दङ, बिसोरो बुजिनाय फैदों जे थांनाय 17 बोसोराव जोंखौ बोखावफ्लेनायनि थाखायनो जोङो जौगानाय मोननो हायाखै, जोंनि बिखानि फिसाखौ जोङो खोमाना लानांदों। बेफोरबायदि दाहाया जोंनि गेजेराव दा फैफिनगासिनो दङ। नंखायनो हाग्रामाया जेसेबांखि सेस्था खालामाबो मानो बे मालाबाबो साक्सेसफुल जाया। हानि फोरमान बिलाइ राननानै हाग्रामायासो गावनि फिसाफोरखौ, गावनि बिमाखौ, गावनि बिनानावखौ गुबुननो बन्दक होनो हायो। जों खिन्थु मालाबाबो गावनि फिसाखौ गुबुननो बन्दक होआ। हाग्रामाया जोंनिनो फंबाय बिदा होननानै जों साननानैसो लाबावो। मा बुजियो बुजिदो। आदसा गोबां हानि पाट्टानि मुङाव गोबां रां जाख्ल'यो, दालालफोरा बिनि सायाव मा राहा लानो सानदों? दालालफोरखौ आथिं बुफायनांगौ। जेराव जेलाव हरखायो दालालफोरखौ। नोंथांमोनाबो मोनबा दालालखौ खोन्थाना हो, जों जेलाव हरगोन। जिहेथु सार्कोलाव गोबां अफिस जायो नोंथांमोना सार्कोल अफिसारफोरा माबे मण्डलफोरा सार्कोल अफिसाराव गोबां मण्डल आरो अफिसारफोरा बिदिनो फैसा जायो, हा दानस्लायनाय नामाव मा फोरमायगोन? बेखौ जोङो होआबानो जाबाय। जोंनि मानसिया मानो फैसा होयो? हाखौ मोनखागोन। जोंनि सरकारा दिनै बिना फैसायैनो हा होनो थांगासिनो दं। मानो फैसा होनांगौ जाखो? होआबानो जाबाय।